थांनाय 2021 मायथाइयाव जोङो एनडिएजों दङमोन। दाबो जितु सरकारा सोलिगासिनो दङ। जेलानाखि बिसायख'थिया सावगोन बे समसिम जोंनि एलायन्सनि धर्मखौ जों लाखिलांबाय थादों। किन्तु जोंनि प्रायरिटिया जाबाय मा इउपिपिएलआ हारसिङैनो 15टा समस्ति गेलेनानै देरहासार जानायनि जि क्षमता बे क्षमताखौसो लानानै जोङो दावखोलांनायनि सिन्ताखौ दंबाय थायो। आरो बे साननैसोनि गेजेराव सोरबाया जुदि जोंजों रायज्लायनो फैयोबा बिनि थाखाय जों थियारि। फैगौ बिधान सभानि जि बिसायख'थि बेखौ लानानै जोङो गसाइगाव जिल्ला जों इउपिपिएलनि जि मोनसे कमिटि दङ, गासैबो जोंनि मावथि बिथांमोनखौ लानानै जों मोनसे सर्सा खालामदों जे बिसायख'थियाव जों बोरै खामानि मावनो माबोरै मावनो गासै थासारिखौ लानानै जों मोजाङै सावरायलायो। गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो बाहागो लादों। खोब मोजां परिबेस आरो बयबो बुंसोलायदों, बयबो गोसोआव साननाय दं जे क'क्राझारनि एबार बियाब जि मोनसे एमएलए जि समस्ति दं बेखौ जों देरहाफिननो हागोन। खारन गसाइगाव हिसाबै जोंनि जिरन बसुमतारी जोंनि एमएलएखा, जोंबो देरहाखादों थांनाय बाराव बाइ इलेक्सनावहाय। एबार आरो जों बेखौ लाखिफिननो हागोन बे समस्तिखौ, बेखौ बयबो जोंनि वार्कारफ्रा बयबो फोथायनाय दङ। ओंखायनो जोङो बुंनो हायो इउपिपिएलआ गसाइगाव समस्तियाव जों आरो देरहाफिनगोन आरो जों बयबो गोसो गोथारै खामानिखौ मावगोन। बेनो दिनैनि जे मोनसे मेल खुंदों, बे फैगौ बिसायख'थिखौ लानानै जों सावरायदों। जोंनि थागथियारि जोंनि जानायखौ लानानै जे बोरैबा खामानि मावनो, माबोरै खामानि मावनो, बोरै जोङो सानलायलायनो, बेखौ लानानै जों दिनै सर्सा खालामदों। बयबो बाहागो लादों, प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लक लेभेलनिफ्राय लानानै जिल्ला लेभेलनिफ्राय लानानै बयनिबो गोसोआव बयबो साननाय दङ जे एबार गसाइगाव समस्तिखौ आरोबाव जों देरहाफिनगोन, बयबो खामानिखौ गोख्रोङै मावगोन। बेवहाय बिपिएफआ बिटिसि सरकार दंब्लाबो बिथांमोननि जि आखल बेखौ रायजो राजाफ्रा नुबाय जे 5 मासाव जिबायदि मोनसे दाङा हांगामा इन्टारनेट बन्द जालायनाय मोनसे परिबेस फैबाय, बेखौ रावबो लुबैयाखैमोन। 5 बोसोराव बिथांमोननि रायजो सासन खालामनायखौ नुबाय। गतिके रायजोफ्रा मोनसे साननाय फैफिनदों जे आसलते 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि बिटिसि सरकार दंमोन बेयो बिराद सान्थि गोजोनै खालामलांदोंमोन। बोरैबा दाख्लै देरहाखांनानै बिपिएफ सरकारा फैफिनबाय, नाथाय असान्थिसो जाफैफिनबाय। बे थासारिखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिफिनदों। गतिके एमएलएआव मोनसे सुजुग मोनबावदों जे रायजो राजाफ्रा जे एमएलएआव एबार इउपिपिएलखौ गोख्रों खालामनानै बिपिएफनि जि मोनसे अराजकता बेखौ हयथ' नागारगोन। बेनिफ्राय बिपिएफखौ दुरबल खालामनो थाखाय रायजोफ्रा सिद्धान्त लादों। श्रीरामपुराव माखासे ड्राइभारफोरनि अभियोग बा राइजोफोरनि अभियोग गोबां सिन्डिकेट सोलिदों होननानै बेबायदि अभियोग होदों आरो बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो? ना बे अभियोग सोर खालामदों सोर खालामाखै, श्रीरामपुराव जि घटना जादों, बुलाय सोलाय जादों, बेथ' प्रमद बर'नि दिनाव जायाखै, जोंनि इउपिपिएलनि दिनाव जायाखै। बिपिएफनि सरकार फैनाय लोगो लोगो बे घटनाफ्रा जाबोबाय थादों। गतिके बेवहाय माबा मोनसे दङ। बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ सरकारा बेनि सायाव कन्ट्रल खालामनांगौ, नाथाय बिथांमोना खालामाखै। बिथांमोना कन्ट्रल खालामाखै माने मा? प्रमद बर'नि दिनाव जेबोआनो जायाखै, थारमाने कन्ट्रल जादोंमोन आरो बिटिसिआ मिथिगौ बेखौ। दा दिनैनि तारिखआव गन्दगल जादों बेखौ बिटिसिनि सरकारा मिथिगौ। गतिके बिथांमोना लिंक दङ, बिथांमोना कन्ट्रल खालामनांगौ। गतिके बे बाथ्राखौनो लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै सावरायनाय फैदों जे बिपिएफ सरकार फैफिननाय लोगो लोगो सिन्डिकेट राज जादों, बयनिबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव आरो नांलाय खमलायनि थासारि फैबाय थादों। बे बाथ्रायासो दिनै नुजासारदों। गतिके बेखौ रावबो मोजां मोना। ओंखायनो बिसायख'थिनि गेजेरजों एबार बिसायख'थियाव एमएलए बिसायख'थियाव बिपिएफखौ फेजेननो थाखाय रायजोफ्रा थांखि लाबाय आरो इउपिपिएलआ देरहागोन। एबारनि एमएलए बिसायख'थियावहाय माने इउपिपिएलआ सोरजोंबा एलायन्सआव गेलेगोन नामा? बेनि सायाव सारा मा बुङो? ना जोंनि एलायन्सखौ लानानै जोङो दिनैसिम खुनु फाइनाल बिदि जेबो सावरायाखै। आरो जों खालि बेखौल' मिथिगौ, थांनाय 2021 मायथाइयाव जोङो एनडिएजों दङमोन। दाबो जितु सरकारा सोलिगासिनो दङ। जेलानाखि बिसायख'थिया सावगोन बे समसिम जोंनि एलायन्सनि धर्मखौ जों लाखिलांबाय थादों। किन्तु जोंनि प्रायरिटिया जाबाय मा इउपिपिएलआ हारसिङैनो 15टा समस्ति गेलेनानै देरहासार जानायनि जि क्षमता बे क्षमताखौसो लानानै जोङो दावखोलांनायनि सिन्ताखौ दंबाय थायो। आरो बे साननैसोनि गेजेराव सोरबाया जुदि जोंजों रायज्लायनो फैयोबा बिनि थाखाय जों थियारि।